नै बिहामजो दा ओंखाम संनानै दोनदो आं गाइखेर सोनो थांनो हाखु दाखु जाथारबाय थोरसि लथाखौ फाख्रा सुना दोनखाबाय आरो बहा थांनो ओंखारदों नोंलाय बहा थांनोब्रा दसे सगाव बेरायना फैदां साराय देक्सिफोरखौ सुदोंना सुवाखै नोंलाय सुवाखैबा सुनानै गालांखा सुदोंलै लिना सुदों गासिबखौबो सुखाजोबखाबाय आङो थाथ' दे सना आरो थांनानै मोसौ सारान बायदि दुन्दायबाय थानाङा गलिया थाब लाफैखा फैगोनलाय फैगोन जागोन ओइ लिना हायथा फैदोंलै हायथा आंखौ सोंबा गैया होनदे आं बैथिं थाखुमायनि मा खाफाल जाखो गावनि न'आवनो थाखुमानांगौ जाबाय आङो आयु दाना मा खालामबावनांगौ जाखो दे दिनैबा दंना गैया बियो साला फाख्राया आंखौ थगायनो नागिरदों बियो आं बिजों थगायजाया ए हायथासो माथो फै हायथा जेरै फै फाग्लाया जि जिउ गोलावखा दानिसो रायखांबाय थादोंमोन आं नंगौना नङाथाय नोंगौहाय हायथा फोथायमारा आरो नोङो आंखौ गोसोखांनानै मा मोननांगौ जाखो नोंलाय बहाथो फाख्राया बहाथो अबेथो थांदों बिलाय गैया बियो न'आवनो गैया बहा थांदोंथाय दहायनो ओंखारलांदों बियो ना आंखौ नुनानै अबासो थाखुमादों नामा बिलाय बारा थिग गैयालै गैमाराहाय हायथा आंखि नोंखौ थगायो नामा सालि फाख्रि थगायाखैसो होनदों नोङो आंनि थाखा फैसाखौ मन'नानै बे फाख्राजों खारबोनाया बे थगायनाय जायाखै आरो मा रायलायबाय थाखोब्रा बिसोरलाय ना आं बेयाव थानायखाय हारसिं नुनायखाय सानसेयावनो दानसे मारिबाय नामा बेलाय हायथायालाय है हरफिननोसो गोसो जालायलांबायलां ओरैनोबा मालायनि बजाखौसो रुजुनानै लाबाय थानांनाय बायदि जादों ओरैनोबा हाबा जाजेननायनिफ्रायनो गावहा बिसिनायाव फांखा लगायनानै आराम उन्दुयो आंखौ हायावसो फुथुखायो बियो आयै थोरसि लथा सुयैनो आसुगुरफ्रासो गोसोम जालांजोब्बाय आंना बेबो दाबो थाङाब्रा ओरैनोबा थाम्फैसो अरजाजोब्बाय आंहा मा रायलायबाय थादों बिसोरो हरैसो थांनानै एसे खोनासंहैनोसैलां र' दा फैनोबो हागौ बियो थिग गैया बेयाव बोरोथो फैसाया मास मोनथाम जाबाय मास मोनथाम आंनो किस्ति हरिया होगोन दे नोंनि फैसाखौ बे फैसा एसेखौनो जानानै बहाबा खारगोन सानदों नामा नोङो हरगोन दे खारा जों जेरावबो एथ' दुगि जानाङा नोङो एथ' दुगि जानाङा बे फाख्राखौ मा सानदों नोंलाय फाख्राखौ मानसिया जेरै फाख्रा सिख्रा बेबायदिनो फैसाया गाबोन जगार खालायनानै दोन गाबोन फैफिनगोन आं गाबोन मोननांगोन खिन्थु दिनै थांबाय आं हायथाथानो खोब दुगा दिन्थिनो फैदों बेयावहाय आयु माबायदि हिन्जाव मोननांगौ माबायदि हिन्जाव मोनफ्लांखो आङो गैलालै जिबना बरबाद जाबाय आंना आयै थांखोना थांजाया बियो साला सुवादा आयै सिथोबा थांखोना थांजाया बियो साला गैलालै थांबाय माथो मा मोखां सोम थाबाय थाखोब्रा हायथा मा जाखो मोखां सोम थायाबा माबायदि थानांगौ आंसो मिथिगौ आंहा मा जादों नोंनाबो गोसोथोनाया फाख्राजोंसो लांजानायब्रा टेनसनाथ' नोंहाबो जाखागोन बेनावनोथ' किस्ति लायनोसो थांदोंमोन आङो मानसिया खारखुमाबाय थायो मास मोनथाम मोनब्रै जालांलायबाय बांद्रायबा बे हिनजावखौ लायनानैसो फैफिनसिगोन आङो मा मिनिदों नोंसोर मा मिनिदों आरो नोंसोरा माखौ रोङो मोनदों मालाया मा जादों नोंसोरा रोंगोसो मोनदों मा जाफेरै गथनालै बे गथनायाथ' मानसिफोर खोनानायाव मिनिथावथावखा
नाथाय आंहासो बेसेबां दुखुआव गोग्लैदों आंसो मिथिसिगौ। बेफोरखौनो दुखु जाबाय थायोलै बान्दर माया थांगोन सुन्दर माया फैगोन नोंहालाय किस्तिनि फैसा मोनबाय थाखायो दा नङा होमबा? नंगौ। होद नोंसोर जिरायबाय थानानै जेबो जानो नंलालै आंहा गोदाव सोरावखौल' रायलायबाय थायो। ओइ दखानि अबाव थांखो साहा लाबो। संसाराव जात जालाबाय थायोलै ने नंगौ दा दानि बोथोराव माबा फाइनान्सनिबो हिनजाव लालायनाय जालायलांबाय जालालै साया थाब लाबो माखौथो नायबाय थाखो मानि रागा रागा बेलाय दै गिलासबो गैया दै लोंनोबो। माथो जाग्रा जायो? मा माथो दं? मालपुवा दङ। लाबो बेखौनो। नो जा मालपुवायानो माथो इमान गोरा मैयानिसोमोन खोमा। नै बोफ्लेबाबो बोफ्लेनो हालायलायै। गोसथोनायखौ गावहा मोनासै रागाखौ आंनि दखानावसो हगारफैदों नोङो। सा गुदुंजोंसो स्राव सारना हरमारगौहां मोखाङाव। मामा थांदो जानानै। देलै मेदाम स्रि स्रि लोंनानै थांसै आं। बिमायाबा दंना गैया बिमायाबो आथा हरनांगोन फैसाखौथ' बेबो जादों गगोन सानदों बियो हरनांगोन बेबो। मा खालामदोंब्रा बुरिफोर? ए जावसो फाख्रासो माथो ओमफ्राय हारसिंसो लिनायालाय? बियो न'आवसोलै आं हारसिंसो फैदों। हारसिं? आयु गावहा हारसिं आलासि जानो फैनानै हिन्जावखौ न'आव खामानि मावनोसो गारबोदों नोङो। मा हारसिं मावनांगौसै आंसो मावनानै होजोबो। मावोसै नोङो आंनि फिसाजोआसो माथो हर सान मावनानै जाहैनो माथो खाथिनिफ्रानो खथ' आंनो खोन्थाफैदों। ओं मावगोन आं बेफोरखौ मिथियालै आं फैसासो एसे लांनो फैदों नोंनाव। फैसा? मानि फैसा? फाइनान्सनि फैसा। साला गावस्रा बिमा फिसा 10 लाख जानानै आंखौसो खिरन होगासिनो साला बेखौनो हरनो हायाखै आं दाबो। नोंखौ सोर खावनानै लांनो थिनदोंमोन हा? लांबाय नालाय हरखानांगोन नोङो। आं बेफोरखौ मिथियालै केसनि फैसा नांगौ आंनो। फैसा गैयाबा बै गय बागानफोरखौ फानलाबायनानै हर। आंनाव बिदि फैसा गैया आरो नोंनो हरनोबो बिदि गय बागानबो गैया आंनाव। लांनाय समाव नों आंनाव सोंनानै लांदोंमोन। आंबो मिथियालै आंनो फैसा नांगौ नङाबा नोंसाजोखौ दानो दोनफैफिनगोन आं। आयु जावैसो बिदि नङालै बिदि बुंनो हामा जावैसो बिखुनजोखौनो बिदि बुङो नामा? हामा बिदि बिखुनजोना हायोबा लाबोनानै जाहोनांगौ लोंहोनांगौसो होमबासो बोर मोनगोन दा बिदि रागा जोंनाङाब्रा। आंनो नोंनि बोसोर नाङालै फैसासो नांगौ आंनो। गैयालै जावैसो आंबा फैसा गैयिनि बेदरखौनो मोनजायाखै नै सावरिसो मावहैनो नागिरदां बेयाव एसे बेदर मोनजायो खोमा। नों जिरायनोबा जिरायथ'ना दसे आराम जिरायनानै रेस्ट लानानै थां दे मालाबा सानैबो आलासि जानो फैफिन दे। साला माबायदि बिखुनजो बेलाय आंखौसो हारसिं जिरायनानै थानो होलांबाय। फाग्लायाबो जिरायलै बेयाव है हारसिं सैमाथां माथां थांसैलै आंबो। साला सेस ना दाना आदा बाखुन्दानसो फन हरनोसैलां। औ आदा माबा मोनसे प्रब्लेम जादोंलै फैसा एसे नांगौ जादोंमोनलै आदा बिराद एकदम प्रब्लेमानो जोबनो थांला। ओं मा मोननाय नङा दे मोनथ'ला आरो होमबा नोंनिफ्राय बाप देलै दे गैयाबालाय। फैसाखौलाय नागिरदोंना नागिराखै नोङो? हायथाया गाबोन फैफिनोनो। नागिरनायालाय नागिरबाय थाखादोंमोन दा आंलाय
मोनाबा मा खालामनांगौ आंलाय हायथाया हले आंखौ मैया जि रागा जोंलांखादों मास मोनथाम जाबाय जोंना ख्रिस्टि हरनो हायिया दिनै फैबावगोनसो होनलांदों दिनै फैनायाव मोनलाङाबा आंखौसो लांफाखागोन होनदों फैसाखौलाय आंलाय एसेखौलाय जगार खालामखादोंमोन दा गावहानो दख'ना नांगौ सेन्देल गोदान नांगौ गस्ला नांगौ होननानै बाहायलांबाय एसे ना आंखौसो दाय होदों नोङो नोंजों फैनायनिफ्रायनो सानसेबो सुख गैखाया आंहा अमा बेदरनि नामाव अमा बिबुल'सो मोनजाखादों ओरैनोबाबो ए अमा बिबु जाहोदोंबालाय मा जानो बे मैया जाहोनाया लकेल दाउ जानानैबो साला माबा हाथुरमोन नामा बियो जाबा जानानै बेलाय न'नि दाउसो ओरैनोबाबो नोङो आंखौ दाना अनखालानोखा सिगांसो सना होनोमोन दानालाय माथो होनलानो साला नोंखौ सना होननो थांफिनबा हांगौसो सानबाय थादों आङो नोंखौ बिदि बेदर फिसा जाहोबाय थानांगौबा आंहा सेस जागोनलै ओइ फाग्ला माखौ सानाबबाय थाखो ए माबा जेबो नङा ओइ हायथा फैबाथाय माखौ हरनांगौ बेखौसो सानबाय थादोंमोन आं सना दासो सना ओइ फाग्ला सनाया आंनिसो जिराय आं जिरायनो फैयाखै केस्टिसो लांफैदां ए किस्तिसो लांनो फैदों आरो किस्तियाथ' गैथ'वामोनलै हायथा बेनो साला दख'ना गोदान लाबाय मैया आं मैया होनलांखादोंमोन ना लेना आंनो दिनै फैसा नांगौ होननानै फैसा गैयाबा दख'नाफोरा लायदो थांनोसै माथो मोखां नायबाय थादों लायदो थांनांगौ दानो लांफामारगोन आरो नोङो माथो लिना नोंबो थांफामारगोन आरो नों फैसा होनो हायाबालाय थांफाखानांसिगोन दा लायदो दख'ना गोदान बायदों होननाया थांखाथारनोसै साननैसो नेथ'बावदोब्रा हायथा आं माबा मोनसे खालामनानैबाबो हरथारगोन ना मानो एफा अयनाय खालामनो नागिरथारखो ओहो जाया नेनांगौ खिनिखौ नेखाबाय आङो मास मोनथाम जाबाय आङो मास मोनथाम फैदो लेना थांनोसै फैदो लेना सिफ्रा लायदो थांनोसै लाया आङो टेनसन गैयालै थौ आंनाव थानायमोनबा नोंना गद्रेजफ्रानो बुंजोबसिगौमोन सि जोमफ्रानो दे लांदो दे हायथा दे मोजाङै लांदो दे साला खुनुरुखुम बासिबायलां दिनै लिना नामनि हिनजावखौनो लाथारलां बे जोनोमाव बेबायदि खुसियावनो बेदरजों जुमायजों जाखानांगोन लोंखानांगोनलै थै लायनोसैलां साला है लांदोलै नोंनिनो दिन दे लांदो फै लांदो तारारारा माथो गारियाबो स्टार्ट जायाब्रा माथो जालायखो केकबोथ' गाजाया थाइस साला मैगं लांनांगौ सेस जासिगोनलै टाइमानो गैलायलांला इलि फै लाजिना आदा नै लाबोबायमोन आं मा लाबोनाय जाखो सोर जालायखो बेलाय है नोंनि बेवाइ जागोन बेवाइ बे फाख्रानि हिनजावसो नङा फाख्रानियालाय फाख्रानिमोन फाइनेन्सनि फैसा हरनो हायैनि थाखाय लाना फैबाय आं थाद बुरबक मालाय हिनजावखौ बिदि लाबोलाबायनो हायो नामा आरो नोंबो मानो फैलाबायनांगौ बे लाबोआनो फैयो नामा आं फैखायामोन बिनो आंखौ जर जबस्ति लाबोदों बिसोर आंजों सावा खेलासो गेलेबाय थादों हनै आंखौ 10 लाख फैसा जादों होननानै फाख्राया फैसाखौ हरनो हायैनि आंखौ जर जबस्ति लाना फैनायाबो साला नों बिदिसो मालाय हिनजावखौ लाबोलाबायनो गोख्रै लानानै थां बिगुर बिसि जाजोबगोन आंजों फैदिलि गोख्रै सल' हाबा जाखानाय हिनजावखौ लालाबायनानै फैयो बिगुर बिसिजोबगोन आं नोंखौ हो ओइ फाख्रा हाब मा जालायखोब्रा ओइ नोंखौ अनबायलां ओंखायनो नै लेनाखौ लाबोफिनबाय आं लाफिनदो नोंनो थोद फाग्ला नंगौना नङाब्रा होद नंगौब्रा सोंबानो जाबाय दा लिना नंमारगौ नंगौथ' आरो ओमफ्राय मा हिसाबै होफैफिनखो नोंलाय लांखानाय मानसिखौ नों बेफोरखौ सोंबाय थानांलालै लाखिदोल' लाखिनायालाय लाखिनो हागोन आङो खिन्थु किस्तिनि फैसाखौ आं हरनो हानाय नङालै हाब किस्तिनि फैसाखौ नागारनो हाया आङो नांगौबा खम खालायगोन होमबा आंबो 10 लाखआव 3 लाखल' होनो हागोन नङाबा लांफिन
आयु नोंबो बिदिसो आरो आंखौलाय बुस्थुसो सानखो ना माखो दाम दर खालामबाय थानो दे ब्रा दे लादो 10 लाखआव 5 लाखल' हरदो आंनो है बिदिबा जायालै नोंनो 5 लाख हरजोबनानै बेखौ माजों जागोन आङो 3 लाखआवबा जागोन दे बे 3 लाखआवनो फाइनाल जाथोंसै एबार किस्तिया खिन्थु क्लियार जानांगोन दै देलै दे जागोन दे बिदि नाङाब्रा सना बिदि नायबाय थानाङा आंलाय बेखौ ओरैनोसो फैसा खमायगौबासो बुंफ्लादोंमोन दा बेखौनो नोंगौ सानलायबावो गावहा थ' बेदर सेरसे लाबोखादों आं जाहैनोसै